हेलो गुड मर्निं लोगोफोर हेपि निउ इयार गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दा जास्ट मोननैसो बाथ्रा बुंनो होननानै फैदों जिहेतु गोसोआव सौखांफैबाय थादों आरो बेनो गिबि इउटुबाव रायलायनाय भिडिअ जागोन। बाथ्राया जाहैबाय हेपि निउ इयार रंजानाय बा बयबो रंजाहैदों हेपि निउ इयार मुङाव। दा प्रेजेन्ट आं नैबेखौसो बुंनो नागिरदों प्रेजेन्ट सिटुएसन हेपि निउ इयारनि जाय हक बिमा बिफा बिदा फंबाय बा गासैबो बिबथै बियादै दिनैनि समाव प्रेजेन्टखौसो फिउचारा फल' खालामो आरो जों जे हाबाखौ मावो बिसोरो बेखौनो फैबाय थानाय समाव मा होनो सोलोङो। बेनिखायनो आं नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे दिनैनि जे पिकनिक निउ इयारनि मुङाव गोबां जायगायाव गोबां पिकनिक स्पटफ्राव बयबो पिकनिक जानो थांदों गारि मथर लानानै गोबाङानो गोबां फेमिलि थ्रुयै बा सेंग्राफोरनि थोरोबनिफ्राय बा सिख्लाफोरनि थोरोबनिफ्राय बा माखासे अनेक बिथिङाव आरो गावबागाव लोगो नाङै नाङै थांदों बा पार्टि जाहैदों पिकनिक जाहैदों। दा नैबे बाथ्राखौसो आं बुंनो लुगैदों दे जाहैबाय पिकनिकआ जानांगौ बयबो इन्जय खालामनांगौ नाथाय नैबेखौसो आं नुहुरदों आरो जे दिनैनि जों फिउचार जेनेरेसनखौ गाज्रि खालामनायनि गुबै दायनिगिरिया जोंनो जागोन। बेबादिब्ला माने आं बुंनो नागिरनाया नैबे जे गाज्रि खालामगोन होननाया ओरैबायदि जिहेतु जे पिकनिक जानो होननानै थांदों बा गोदान गोदान पिकनिक स्पटफ्राव बेरायहैदों गारि लायै लायै दा नैबेयाव ओरैबायदि जादों जाय 5-6आव फरायनाय गथ'फोर जे LPफ्राव फरायनाय गथ'फोर थाखो 3 थाखो 4फ्राव फरायनाय गथ'फोर बैफोरबादि गथ'फोरखौ जे फिउचाराव जों बिसोरखौनो मोजां खालामनो होननानै गथ' गथाय खांदोंलाय मोजां फरायसालिफ्राव फरायहोदोंलाय दिनै बैसोरखौनो लाफा लाफा अबेबा पिकनिक स्पटफ्राव जौ लोंनानै मोसाहैनाय बा जौ लोंनानै आनडिसिप्लिन अश्लील लेंगुवेज गाज्रि गाज्रि बाथ्रा रायज्लायहैनाया मोजां जादों ने होननानै आं सानदों। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंदों आंनि थोरोबनिफ्राय माने बे मोजां नङा। जाय हक दिनैनि गथ'फ्रा जोंखौनो जोंनिफ्रायनो सोलोंगोन बा जोंखौनो फल' खालामोबा होमबा दिनैनि गथ'फोरनि गाज्रि लामा दिन्थिगिरिया जोंनो साफा साफा बा जायफोरनाखि बिमा बिफायानो साफा साफा होननानै बुंनांगोन। मानो दिनै 9-10नि गथ'फोरखौथ' बुंनो थांनाङा बिसोरो जाहैबाय गावबा गाव हारसिङैनो मालाय लोगोफोरजों ग्रुप ग्रुप जानानै गामिफ्राव अबेबा पिकनिक स्पटफ्राव अबेबा माबाफ्राव बेफोरबायदि पिकनिक जायो बेरायहैयो लोङो जायो बेथ' जाबाय बिसोरबो जोंनिफ्राय सोलोंनाय। दिनै आरो जुदि नैबे जों मोजां जाजानो लुगैनाय जायफोरनाखि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजां खालामनो होननानै दिनै मोजां फरायसालिफ्राव सोदों मोजां बोसोन होगासिनो दं दिनै बोसोन होनाय याथ' गोजाननि बाथ्रा जोंनि बिमा बिफाया गथ'फोरखौ बोसोन होनायाथ' गोजाननि बाथ्रा बा होखायानो बा बुंखायानो बा मोजां जानांगौल' होनो खिन्थु मोजां जानांगौबा जुदि गावबो जुदि मोजां जानांगौ बेखौ जों नायाखै आरो बा सिन्था खालामफेराखै। दिनै उन्दै उन्दै गथ'फोरखौ लांफानानै पिकनिक स्पटफ्राव लोंदों जादों गाज्रि गाज्रि बाथ्रा रायज्लायहैदों अनेक गाज्रि मोजां लोगो मोनदों दिनै बैफोरावनो नैबेफोर जोंनि नेक्स्ट जेनेरेसन उन्दैफ्रा सोलोंनानै फैयो आरो बिथांमोननि जे जिउ लामाया गावसोर नुनाय जे हाबा बेखौ सोलोंनायानो बयनिबो आखु बेनिखायनो बिसोरबो गाज्रिखौ नुदों नालाय थाबैनो गाज्रिखौ सोलोङो। आं बेखिनिखौनो बुंबाय गोसोआव बोरैबा साननाय फैदों जिहेथु बेफोरबादि खालामोबा आं सानो बा गोदान बोसोरनि नामाव बा बेरायबाय बा जारनि खालामबाय पिकनिक स्पटआनो जा अबेबा माबा मोनसे गोजान जायगायाव बेरायहैनायानो जा लोङा जाया थांनानै जाहाथे माबा मोनसे मोजां बुस्थुफोर बा जाग्रा फिथाइफोर सामथाइफोर बा माबा मोनसे जुइसफोर लांनानै फेमिलिफोरजों बा माबा मोनसे बेदरफोरखौनो एवनानै लांनानै मोजां मथन साहाफोरजोंनो लोंनानै जानानै फैबा जाया होमबा बेबोथ' पिकनिक जायो। जाय हक जेखियानो जाया आं दिनै बेखिनिखौनो बुंबाय जाहाथे
नोंथांमोनहाबो एसे बुजिलायनो नाजायो आरो गाव गावनि गथ' गथायफोरनि सायाव मोजां दायथ' लायो। जिहेतु गोदान बोसोर बा माबा मोनसे होननानै लोंनाय जानायजों बारा थाङा आरो गथ'फोरनो मोजां बोसोन होनायाव नोंथांमोनहा आवगायलांबाय थागोन होननानै आसा खालामनानै गोदान बोसोरनि बेखौनो नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनानै फंनैसो बाथ्रा बुंनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।